खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनै फुंनि गाहाय रादाबफोराव दङ। उद्योगपति रतन टाटानो आसाम बैफब बान्था। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया खैराबारियाव कभिड सांग्रांथि मेल खुंदों। गहपुर महकुमायाव नकल ओबीसी फोरमानलाइ लानानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव PhD रिसार्च। आथिखालाव भारतआव इउपि गैलिया ममता बेनार्जी। प्रद्युत देब बर्मानि दैदेननायाव दिल्लीनि जन्तर मन्तराव त्रिपुरालेण्ड आलादा रायजो दाबिनानै होसिख्रावदों। गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रनि मावफारियाफ्रा हेफाजाब होयै सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि बयनिख्रुइबो गोजौसिन मान बान्था 2021 खौ देग्लाय बोसोराव उद्योगपति रतन टाटानो होनाय जागोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि जोहै बिस्थिबारखालि फोसावदों। मानोना उद्योगपति रतन टाटाया आसाम एबा सा सानजा रायजोआव केन्सार बेरामजों जुजिलांनो थाखाय गोबां रां दान होनायजों लोगोसे हस्पिटाल लुफुंनानै सोरखार आरो रायजो राजाखौ हेफाजाब होबोनानै गावनि सुबुंथिखौ फोरमान होनायजों लोगोसे फोथांनानै लाखिबोनो हादों। बेखायनो रतन टाटानो बे आसाम बैफब बान्थाखौ होनो हानानै जोबोर गोजोननाय मोन्दों होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोर गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों। आसाम दिबस एबा सावलुं सुकाफानि सानखालि गिबि मन्थ्रिया फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव रतन टाटाजों सामलायजानाय टाटा ट्राकआ आसाम सोरखारजों लोगो नांनानै गासै 2200 कौटि रां खरस खालामनानै आसाम एबा गासै सा सानजा रायजोआवनो केन्सार हस्पिटाल इउनिटि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनजेनदोंमोन। नाथाय बे खरसानि खावसे बाहागोखौ आसाम सोरखारा बानगोन होननानै मोनसे गोरोबथाबो खालामदोंमोन। आथिखालाव दुलाराय आसाम नाङै कभिड-19 जों जुजिनो थाखाय नखर नखर थांनानै कभिड भेक्सिन लाहोनांगौनि थाखाय गामिनि जाम्बा जाम्बि एबा रायजो राजाखौ सांग्रांथि होनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। शुक्रबारखालि उदालगुरि जिल्लानि खैराबारि BPSCनि बेंखनाव थानाय गितिबारि HWC आव जायगानिनो रायजो राजाखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल खुंदों। मानो होनोब्ला आथिखालाव गाव बिस्वजित दैमारिया पानेरि बिधान सभा बियाबनिफ्रायनो MLA महरै देरहालांदोंमोन। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बे सांग्रांथि मेलाव बाहागो लानानै सावस्रि बिफाननि बयबो मावफारियाफ्रा नांथाबनानै कभिडनि थाखाय गोब्राबै खामानि मावलांनायखौ बाख्नायदों आरो गासैबो सावस्रि बिफाननि मावफारियाफोरखौ साबायखर बावदों। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर महकुमा मावख'निफ्राय ओबीसीनि नकल फोरमानलाइ लानानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव ओबीसीनि खथायाव एडमिसन लानानै सासे जेनेरेल कास्टनि फरायसाया PhD डिग्रीनि थाखाय रिसार्च खालामबाय थानाय खौराङा आथिखालाव सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला 2019-20 सोलोंथाइ बोसोराव गहपुरनि थागिबि धनमय हाजरिकाया गावखौ ओबीसी हारिनि होननानै गहपुर महकुमा मावख'निफ्राय नकल ओबीसी फोरमानलाइ लादोंमोन। बेनि उनाव बे फोरमानलाइजोंनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव ओबीसीनि खथायाव PhD खालामनो एडमिसन लादोंमोन। बे आयदायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि एडभोकेट राजेश कुमार मजुमदारा जेब्ला RTI होदोंमोन अब्ला गहपुर महकुमानिफ्राय गोरोन्थि ओबीसी फोरमानलाइ होफ्लांदों होननानै तथ्य होनानै तन्मय हाजरिकानिफ्राय फोरमानलाइखौ जमा लाफिनदों होननानै मिथिहोदों। नाथाय अब्लाबो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया तन्मय हाजरिकानि बेरेखायै दासिमबो जेबो राहा लायाखै होननानै अजद ओंखारदों। आथिखालाव बेबायदिनो गोबां समाव जिल्ला बेंगिरि मावख' आरो महकुमा बेंगिरि मावख'निफ्राय सिखावै नकल हारियारि फोरमानलाइ लानाय हाबाया जाखुमाबाय थानायखौ नुनो मोनो। बेखायनो बयबो हारि आरो माहारियारि आफादफ्रा सांग्रां जानाया जोबोर गोनांथार। मेघालयनि बारग' गिबि मन्त्रि मुकुल सांमा आरो महाराष्ट्रनि गोख्रों राजखान्थिगिरि शरद पावारखौ लोगोआव लाफानानै तृणमूल कंग्रेस दोलोनि सुप्रिम आरो आथिखालनि सोनाब बंग गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ शुक्रबारखालि मुम्बाइआव बुंदों दि आथिखालाव भारतआव UPA होननाय जेबो गैलिया। बे बाथ्राखौ बुंनानै ममता बेनार्जीआ थोंजोङै कंग्रेस दोलोनि आफादगिरि सनिया गान्धी आरो राहुल गान्धी मोनखौ गाग्लोबनाय बायदि मोनदांदों। फैगौ समाव 2024 नि लोकसभा बिसायख'थि
सामलायथियाव कंग्रेस दोलोआ माबायदि फिथाइ होनो हागोन बियो मोनसे गेदेर सोंलु जानानै थाबाय। मख'नो गोनांदि मेघालय, आसाम, त्रिपुरा, गवा आरो महाराष्ट्र बायदि रायजोफोराव कंग्रेस दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा ममता बेनार्जीजों दैदेनजानाय तृणमूल कंग्रेस दोलोआव हाबफैनायखौ नोजोर गोग्लैदों। सा-सानजा रायजो त्रिपुरानि ट्राइबेल माहारि हानजाया प्रद्युत देब बर्मानि दैदेननायाव खौसेयै दिल्लीनि जन्तर मन्तराव बिस्तिबारखालि आलादा रायजो त्रिपुरालेण्ड दाबिनानै अख्रां गोमसारनाय होसिख्रावदों। बे खाबुआवनो ट्राइबेल दैदेनगिरि प्रद्युत देब बर्माया खौरांगिरिनि सोंनायाव बुंदों दि आथिखाल त्रिपुरायाव बांलादेशनिफ्राय गुबुनारिफोरा आयेन बेरेखायै हाबफैनायाव थागिबि ट्राइबेल माहारिया 30% बेनि अनगायैबो दा भारत सोरखारा आयेन लाबोनानै बांलादेशनि 1,40,000 हिन्दु बाङालिफोरखौ सा-सानजा रायजो आसाम, त्रिपुरा आरो मेघालयआव दोनफैबावनो नागिरदों। बेखायनो त्रिपुराखौ बोखावनानै आलादायै त्रिपुरालेण्ड आलादा रायजो दाबिनो गोनां जादों। मानोना त्रिपुरानि 30% ट्राइबेलफोरखौ हमथानानै दोननोब्ला आथिखालाव ट्राइबेलफोरनि थाखाय आलादा रायजो त्रिपुरालेण्ड दानाय एबा सोरजिनायनि अनगायैबो जेबो राहा गैलिया होननानै प्रद्युत देब बर्माया रोखायै बुंदों। दावबायारिफोरनि थाखाय नोजोर बोनो हानाय गुवाहाटी नोगोरमानि गेजेराव थानाय शंकरदेव कलाक्षेत्रनि गासै सा 98 मावफारियाफोरा गोबां रोखोमनि दाबि लानानै सुक्रुबारनिफ्राय थाद'नाय गैयै हेफाजाब होयै सोमावसारदों। मावफारियाफ्रा दाबि खालामनायफोरा जादों फारियै सा 40 अरायथा नङै मावफारियाफोरखौ अरायथा खालामनाय। मानो होनोब्ला बैसोर सा 40 अरायथा नङै मावफारियाफ्रा दासिम 15-16 बोसोर शंकरदेव कलाक्षेत्रआव अरायथा नङै साख्रि मावबोबाय। नैथियाव सा 4 टेकनिकेल मावफारियाफोरनि साख्रिखौबो अरायथा खालामनाय। थामथियाव शंकरदेव कलाक्षेत्रनि माखासे गोनांथार लुफुंनाय खामानिफोरखौ आद्रा दोनाजासे लुफुंनाय आरो ब्रैथियाव जायफोर अरायथा मावफारियाफोर दङ बिसोरनि बेथन एबा एलाउन्सफोरखौ बांहोनाय आरो इयुनाव पेन्सननि राहा खालामनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों। बेनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव खेबनै गोसोखां बिलाइबो गथायखांबायमोन। नाथाय दासिमबो जेबो खेरखेरायाखै होननानै मावफारियाफ्रा दुखु फोरमायदों आरो गोख्रोङै सुफुंनांगौनि थाखाय दाबि खालामदों। दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।